Praise the Lord, Hallelujah. बे समाव इसोरखौ हामबायनो बयनिसिमबो गोजोन जासिबाय। आं बे समाव मोनसे मेथाइ खनगोन। बे जाबाय बे मेथाइया जोबनाय बोथोरनि सोमोन्दै जोंनि जिबनावहाय मोनसे जिउआव थुलुंगानायनि बाथ्रा। बे जाबाय जोंनि गोसो गोरबोजों जिउनि मेथाइ खननायखौ जों जेब्ला खनगोन जोंनि गोसोफ्राव मोजांथार मोनसे इसोरनि दयाया फैयो आरो जोङो गोसो सोलायनाया फैयो। बे बोथोरखौ लानानै आङो मोनसे मेथाइ खनगोन। बेयो दावहानि महामारिनि आरो लोगोसे जिसु फैफिननायनि समायनि थाखाय। राजाजों राजाबो दावहा जागोन, जातिजों जातिबो दावहा जागोन। संसाराव दावहा जागोन, थानाय नङा हायाव गोजोननाया। राजाजों राजाबो दावहा जागोन, जातिजों जातिबो दावहा जागोन। संसारनि लोगोफोर, जोबनाय बोथोरा सफैबोला मोदै रथ' रथ' गाबबायनांगोन। संसारनि लोगोफोर, जोबनाय बोथोरा सफैबोला मोदै रथ' रथ' गाबबायनांगोन। संसाराव महामारिजों फैगौजोबगोन, सानजा सोनाब खोला खारलाबायगोन। इसोरनि बाथ्रानि आंखाल जागोन, बासायजानायनिबो आंखाल जागोन। संसाराव महामारिजों थैब्रुंजोबगोन, सानजा सोनाब खोला खारलाबायगोन। इसोरनि बाथ्रानि आंखाल जागोन, बासायजानायनिबो आंखाल जागोन। संसारनि लोगोफोर, जोबनाय बोथोरा सफैबोला मोदै रथ' रथ' गाबबायनांगोन। संसारनि लोगोफोर, जोबनाय बोथोरा सफैबोला मोदै रथ' रथ' गाबबायनांगोन। जिसुनि फैनायाव खना फारगैजों पेंपा सुगोन, पेंपानि सोदोबजों सोगोमफागोन।
बासायजानायफ्रा बिरखोलांगोन सनानि रायजोआव रंजाहैगोन जिसुनि फैनायाव खना फादब्रैजों पेंफा सुगोन पेंफानि सोदोबजों सोगोमफबगोन बासायजानायफ्रा बिरखोलांगोन सनानि रायजोआव रंजाहैगोन संसारनि लोगोफोर जोनाय बोथोरा सफैबोला मोदै रथ' गाबायनांगोन नै संसारनि लोगोफोर जोबनाय बोथोरा सफैबोला मोदै रथ' गाबायनांगोन Praise the Lord, hallelujah. Praise the Lord, hallelujah. गुसुं इसोरनि बायखौ बे समाव दोननायनि जिसु फैनाय समा खाथि जाबाय बेनिखायनो गिलु बालु महामारि दावहा आरो गावजों गाव अननाय गैयै बेफोर दिनै जाबाय दा बेफोरखौ लानानै जोंनि जिबनाव दिनै ख्रिस्ट'नि जि फैगोन दिनखौहाय जिसु ख्रिस्ट'आ जे गाव फैगोनखौ 2000 बोसोरनि सिगाङाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ संसाराव जोनोम जाफैदोंमोन बिनि उनाव बियो देरबाय आरो क्रुसाव थैबाय सिखांफिनबाय बियो सोरगोआव थांनायनि सिगां बे बाथ्राखौ बुंदोंमोन गावनि सेलाफोरनि सिगाङाव जे मोनसे बिसयखौ बियो बुंदों मोनसे बाथ्राखौ बुंदों बे जाबाय आङो नोंसोरनि थाखाय सोरगोआव थांनानै जायगा थामथिम खालामहैनोसै जेब्ला जायगा थामथिम खालामखांबाय अब्ला आं फैफिननानै नोंसोरखौ लांफैगोन होनदों आरो बे लांफैनाय समाव जों जायफ्रा इसोरखौ खुलुमग्राफोर बिखौ फोथायग्राफोरा सोरगोआव लांखोजागोन बे समाव साफ्रोमबो फोथायग्राफ्रा इसोरखौ बा प्रभु जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव थांनायनि मोनसे अधिकारखौ मोनगोन दा बेखायनो बे समाव जिसु ख्रिस्ट'आ सोर माबायदि मानसिफोरखौ लांगोन बेखौ जोङो गाव गावनि जिबनाव मोनसे अबिगथाजोंहाय फोथायनायजों जों गसंथानायनि मोनसे सम जाबाय अनजाग्राफोर आंनि बिदा फंबायफोर दिनै जिसुआ बुंदों गाहाम जौनि सुदुनि 1-3 बेयाव बेबायदि बुंदों नोंथांमोना स्पष्ट फरायनि जेखौ जोङो जेब्लायबो फरायफ्लायो बेखौनो आरोबाव जों खोनासंनानै गाव गावखौ थामथिम खालामनायनि जोंहा सम जाबाय सुदुनि 1-3 नोंसोरो गोसोआव दुखु दाखालाम आरो उसावफोर राजा जिसुआ बिसोरखौ होनबाय इसोरखौ फोथाय आंखौ फोथाय आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं आरो आङो नोंसोरनि लागै जायगा थामथिम खालामनो थांनोसै गैयाब्ला आं नोंसोरनो खोथागौमोन आङो थांनानै नोंसोरनि थाखाय जायगा थामथिम खालामखांब्ला आङो फैफिननानै नोंसोरखौ आंनियाव लांफागोन अब्ला आं थानायावनो नोंसोरबो थानो मोनगोन प्रेज द लर्ड बेसे मोजां बोसोनखौ दिनै जोंनो होबाय अनजाग्राफोर जों उसाव बादाव जायालाबानो नार्भास जायालाबानो जों प्रभु जिसुनि रावफोरखौ जों मोजाङै खोनासंनानै जों गोसो सोलायनि जों फोथायनानै थानि अब्ला जोङो प्रभुनि जे फैफिननायखौ जों लोगो मोनगोन जोङो थैनायसिम फोथायजाथावथाव जानानै थानो हानाय बायदि जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला फैगोन अब्ला बियो माबायदि मानसिफोरखौ लानानै थांगोन जायफ्रानोखि धोरोमिया जिबन जापन खालामदों जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै जायफ्रा धोरोमिया जिउ खांबाय बिसोरखौसो प्रभुआ लांगोन नाथाय फोथायै मानसिफोरखौ बियो माब्लाबाबो लांनाय नङा बेनिखायनो अनजाग्राफोर दिनै जोंनि जिबनाव बे जिसु ख्रिस्ट'आ दिनै जायगा थामथिम खालामखांनायखौ जोङो जिबनाव जों फोथायनि नोंथाङा जेब्ला फोथायगोन अब्ला नोंथाङा बुजिनो मोनगोन बियो थामथिम खालामखांबाय बियो फैफिनोसै बियो जेब्ला फैगोन नोङो जिउनि पसाकखौ गाननो थाखाबायब्ला बियो नोंखौ लांगोन
नोङो धार्मिकता जीवन जापन खालामब्ला बियो नोंखौ लांगोन नाथाय नोङो फोथायाखैब्ला नोङो बे संसाराव थालांगोन नाय गिलु बालु माथायाव लिरनाय बायदि दावहा महामारी इसोरनि बाथ्रानि आंखालफोरबो जाबाय थांलाय फैलाय खालामनो हायै जाबाय गिलु बालु मोनसे महामारीनि दारै बेनिखायनो बे जोबनायनि सिन जाबाय नोंथांमोना जिउआवहाय प्रार्थना खालामदो इसोरनाव नोंनि जिउआ बासायजानाय बायदि नोंनि न'खरा रैखा मोननाय बायदि आरो माथाइनि 26नि 40-41 होनाय दं बे समा सानै मानसिया बिसनाव नुदोंमोन सासे लांजागोन सासे गालांजागोन सानै मानसिया दुब्लियाव हाबा मावदोंमोन बिसोर सासे लांजागोन सासे गालांजागोन बेबायदि मोनसे रेपचारनि सम फोथायग्रा मानसिफोरखौ लांखानायनि सम जाबाय अनजाग्राफोर बेखायनो दिनै आं जिखौ फरायदों बे जाबाय जिसुनि जे जौगान होलांनायखौ आङो फरायबाय बियो जेब्ला जोंखौ लांनो फैगोन अब्ला बियो जोंखौ लानानै थांगोन आरो जों जिसु ख्रिस्टनि थाग्रा जायगायावनो जोंबो थानो मोनगोन बेयाव हाजार हाजार बोसोर जों खामायनो मोनगोन बेयाव थैनाय गैला बेखायनो अनजाग्राफोर दिनै आङो नोंथांमोननो बे आंहा जेबो मोनसे मोजां थासारि जोंहा जेबो गैया जेरावनो जोङो थायो बेयावनो जोङो बे फोरबोनि बाथ्राखौ रायज्लायो जेरावबो बे मानसिहा दिनै गुबुन गुबुना गुबुन गुबुन रोखोमनि मोजां थासारियाव थानानै बे इउटुब चेनेलखौहाय खालामो नाथाय आंने जानला मेनला जेरावनो थायो जेरावनो गोसो जायो बेयावनो आङो बे गाहाम बाथ्राखौ बुंनो गोसो जायो नोंथांमोननिसिम दिनै आं बे गस्पेल मेसेजखौ आं बेखौ बुंनाय जाबाय जे मेथाइ खननाया महामारिनि सोमोन्दै दावहानि सोमोन्दै इसोरनि बाथ्रा आंखाल जानायनि सोमोन्दै आमसआव बुंनाय दं आमसनि 8:11 फरला मोनो इसोरनि बाथ्राफ्राबो आंखाल जानोसै अनजाग्राफोर दिनै गोबां धोरोमिया मानसिफोरखौ फोरबोआ दिखांनानै लांनोसै जों मिथिगौ सासे टिबि जसुवा मुंनि बुहुमनि मुंदांखा सासे नाबि अर्थात प्रफेसि दिनै धोरोमिया मानसिखौ फोरबोआ लांजेनबाय आरो गुबुन गुबुन दिनै गोबां मानसिफोरखौ लांनायखौ जों खोनाबाय अनजाग्राफोर नोंबो दिनै फोरबोजों लांखोजाथावथाव सासे बेक्ति जानो नाजादो जों बे संसाराव खामायना थासान्दियाव नोङो फोरबोखौ माबोरै खुसि खालामनो हागोन फोरबो नोंनि सायाव माबायदि नोंनि फोथायनायखौ नोङो होगोमदो गोथार जिउनियाव नों आर'ज खालामदो जिसुनियाव आर'ज खालामदो जुदासआव बुंनाय दङ जुदासनि 1निनो ओरै 20निफ्राय फरला मोनो गोथार जिउनि आर'ज खालामदो होनदों जोबनो गैयै गोथांनि थाखाय नोङो जिसु ख्रिस्ट'नो नोङो गावखौ लुदो होनना बुंनाय दङ दा बेखायनो फोथायनाया नोंनि गिदिर मोनसे लाब जागोन आरो फोथायनायजों नोङो जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनाय नोंहा अनन्त कलिया सान्ति नोंहा फैगोन प्रेज द लर्ड नोंथांमोननिसिम दिनै आङो बे सर्ट मेसेज मेथाइ दोंसे खननायजों लोगोसे फोरबोनि बोसोनखौ खोन्थाबाय जिसु ख्रिस्ट'आ थारैनो बि फैसिगोन बियो नोंखौ आंखौ बियो लांनो फैगोन बे समाव नोङो थामथिम जायाब्ला नोंनि थामथिम जायै समाव बियो फैयोब्ला अब्ला नोङो थालांनांगोन माथाइनि 26नि संगालिसो बुंनाय दं नों लामा नायै मुगायावसो फैगोन होनदों अब्ला नों जुदि लामा नायाखैब्ला नों लामा नायै थामथिम जायै समावसो फैयोब्ला नोङो थालांनांगोन अब्ला नोङो गाबनांगोन जोङो बिखा सौनांगोन बिनि लांखोनाय समसिम जोङो बिनि रेपचारा दिनै दा मोनायावबो जानो हागौ गाबोनबो जानो हागौ दाहायनोबो जानो हागौ नोंनि थाखाय बेनिखायनो नों थामथिम जादो जिसुखौ फोथायनायजों नों लामा नायदो अब्ला नोंनि जिबना बासायजागोन हामबायसै आङो नोंथांनिसिम बे इउटुब चेनेलजों बे जिसुनि शुभ बार्ताखौ गाहाम बाथ्राखौ नोंथांमोननो बेखौनो बुंना दोनबाय जे बे गाहाम बाथ्रा नोंथांमोननि गोसोखौ फोजाखांथोंसै नोंथांमोना सिरि मोननानै थानो हाथोंसै न'खराव गोजोननाय बिहि बिसाय अनलायनाय फिसा फिसौ अनलायनाय जाथि बंस'जों अनलायनाय खाथिनि मानसिफोरखौ गावखौ बायदि अननो हानाय गुरै मानि सोग्रा जानो हाथोंसै बाइबेलाव बुंनाय दङ माथायाव दङ माथाइनि 5नि ओरै 9आव जों फरायला मोननो हायो
जायफ्रा बेंज्लायग्राफोर बिसोरो बोर होजाग्रा होनदों। जों बेंज्लायग्राफोर जानि अनजाग्राफोर। जोंनि जिबनफ्रा दानो दं दानो गैला। नोङो जोबोद समायना महरब्लाबो नोंनि जिउआ दानो दं दाहायनो गैला। नोङो मा जागोन नोङो बेखौ मिथिया। आंबो आंखौ मा जागोन आं बेखौबो मिथिया। जोङो बेबायदि अबस्था जाबाय अनजाग्राफोर। हामबाय इसोरा बे गाहाम बाथ्रा नोंथांमोनखौ जिउआव लुखांसै। जिसुनि मुङै आमेन। गोजोनथोंसै।